फाइनाल टुर्नामेन्टजों लोब्बा लाखिनानै दिनै डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दिनैनि बे फाइनाल टुर्नामेन्ट बा बड'लेण्ड गार्लेण्ड ग'ल्ड कापनिनो बानजाय जिखिनि आफाद बिथांमोना मोनसे मोजांथार हाबाफारि मावदों। बे हाबाफारियानो जाहैबाय जे माखासे मोजां लिरगिरिफोरनि गोजाम बा गोदान माखासे लिरगिरिफोरनि लिरबिदांखौ लानानै मोनसे सविनिर मोनसे माउथपिस बिथांमोना सेबखांदों। जे माने माउथपिसखौ आंखौ बिथांमोना मोनसे ग्रैंड मोनसे दिनै फाइनाल मोमेन्टआव आंखौ बेखेवनो होदों। थारैनो आं गावखौनो खुब माने प्राउड फिल खालामदों आरो आं बेखायनो बुंदों जे बिथांमोननि जिखिनि दिनैनि हाबाफारि बियो जाफुंसार मोनथों आरो बिथांमोनजों सेबखांजानाय जे माउथपिस बे माउथपिसआव थानाय जिखिनि इनफरमेशन जिखिनि नलेज बा जिखिनि माखासे गियान बेखौ जोंनि फरायगिरि बिथांमोना मोननो हाथों। मोननायनि गेजेरजों गावनि केरियार दानाय बा सानफ्रामबोनि जिउ राहा बा सानफ्रामबोनि दावबायनायाव मदद मोनगोन होननानै आं मिजिंथिदों। बिथांमोननि सेबखांजानाय जिखिनि राइटार्स माउथपिस बेखौ जों बयबो अनसायो। आङो माने खावलायदों जोंनियाव रिडिंनि जिखिनि हेबिट बा लेखा फरायनायनि जिखिनि हेबिट बियो थानांगौ। मानो होनोबा दिनै जाय सासे मानसिया ग्रेजुवेट मानसि बे मानसिया गाबोन जुदि फरायनायखौ जुदि नागारोब्ला बे मानसिया समफोर बे आनइडुकेटेड जायो होननानै सासे गेदेर मानसिया बुंनाय दङ। दा बेनि थाखायनो मानसिया डिग्री लाखांनायनि उनावबो बा जायखिजाया समावनो फरायनाय हुदाखौ लांबाय थानो हायो। फरायनाय हुदाया गावखौ गोथाङै दोनो, फरायनाय हुदाया गावखौ रेजें खालामो, फरायनाय हुदाया जोंनि सानफ्रोमबोनि गावनि मेन्टेल सेटिसफेक्सन बा गावनि मेन्टेलि फिजिकेलि जिखिनि ग्रथ बेखौ माने होनो हायो। बेनि थाखायनो बिथांमोननि जिखिनि सेबखांजानाय मोनसे सबिनिनि गेजेरजों मोजां मोनसे इनफरमेशन बेखौ रायजो राजाफ्रा मोननो हागोन होननानै आं मिजिंथिदों। आरो दिनैनि बे फाइनाल मोमेन्टआव जिखिनि जोंनि नायगिरि बिथांमोना लोबै फैदों बेखौ आङो खोब माने मोजां मोनदों। आरो दिनै आङो डिमाकुसियाव फैनानै बेखौनो फिल खालामदों। आङो रायलायदों जोंनि साफ्रोमबो बिथांमोनजों। डिमाकुसिया नैबे बोसोराव जिखिनि स्पर्ट्सनि प्रग्रामफोर जिखिनि लाबाय बे ओनसोलाव गभर्नमेन्टआबो लाफैदों, बेवहाय माखासे क्लाबफोराबो लादों, बेवहाय जोंनि एबसुआबो लादों। दा गासैबो थासारिखौ नायजोबनानै डिमाकुसिया मोनसे स्पर्ट्सनि हाब बा स्पर्ट्सनि मोनसे मा होनदों सेन्टार बायदि बेबायदि मोनसे दिनै महर लानो माने हमदों। थारैनो बियो जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो बेबायदि मोनसे आगान सुरनायखौ जोङो मदद खालामनांगोन जेन माने सरकाराबो थोजासे मदद खालामो। आं बेखिनि बाथ्राखौनो बुंबाय। गोजोन्थों। दाखालि केबिनेटनि गेजेरजों माने आसामनि जिखिनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा